এটা এখন আশা করছি 5-7 দিনের মধ্যে হতে পারে, 5-3 দিন বেশি হতে পারে, কম হওয়ার সম্ভাবনা খুবই কম। এন্ডোর্স করেছি বাই দ্য বাই হেলথ ডিপার্টমেন্টে হামবাই নিদিয়ানো দাদাকে जों दिनै जइन्ट डाइरेक्टर ट्राइबल अफेयार्सनि डिपार्टमेन्ट स्कलारशिपनि इस्युटि फायमानि आरो जों दुइटा अर्गानाइजेसन फायमान जाफैगा TSF बाय TISF अबन सानाय जों स्कलारशिपनि बागै गोबां स्टुडेन्ट टाउफानो प्रब्लेम दङ गे तांगे प्रब्लेम आं तांगे आंनि आबन टोटल जों डिसकास खायो दिनै जइन्ट डाइरेक्टर प्राय 2 घन्टासो टक सालायका नरा बुतंग आरो मिडियायाव नुखा जों जइन्ट डाइरेक्टर काहामा हेचाका तामा आंनिया अबन सानाय पहिलाव नायदि रां अलरेडी सेक्शन माने रां तो बन याको सपायाको बात कायसा नुति सपायका जे 9 तारिखआव नन रां आसे 50 crores नि रां सपायका नि 50,000 crores माने 14,000 स्टुडेन्ट समथिं 12 आरो लिरना दङ स्टुडेन्ट नि 14,000 प्राय स्टुडेन्ट रक रां मानथाय दङ ताइबो नि अब सेक्शन का 100% पाउ का पूजानि सिगां रां जेखेपान रहनायनि अब बन याउया तांगाबो रुमा डिपार्टमेन्ट हेले सेक्सन खायमान कलेज जों रहनाय थाव अबन सानाय जों अब जइन्ट डाइरेक्टर साका जे उदानि सिगांनिया अमासे किसे जों चाइटुदि कस्तखौ साव आं तो रुना मुजु बुखाबाय तीन फाना खाना फानानि साव ब साका ताइबो जे जातिखे रांनाय ने अंते कायसे स्टुडेन्ट हम सानाय ब कायसे साका जे तानि आतिखे बेकग्राउन्ड प्रब्लेम ब कायसे प्रब्लेम साका जे जों टाइम टु टाइम एप्लिकेशन फिल अप खायाबा टाइम डेट बारि मा आते हम बकायसे फाइनेंशियल ईयर साका और ईयर बिसम खाके चावने हेपन जों कल होनाय स्टुडेन्ट हम बाबन सानाय न दाक्ति के एप्लाई खेदि दाक्ति के जमा रि न ताबु जरा रां मanyakhu ने एप्लाई खाय तमे र नेक्स्ट ईयर बागे न ताबु एप्लाई खेदि कुनुनिया न दाक्ति रां मानाय ते कायसा रुमा बरो ताबु फने रिजेक्ट हिनि वानाय तंगु अनि स्कलारशिप रिजेक्ट ओंखा हाय ओंखाय न कुनु वानाया ननि बैंक आधार लिंक काहामा के तंगा न कुनु ठीक डकुमेन्ट काहाम तंगा न स्कलारशिप मानाय केबो मायामने ताखिरिदि नंगा जों अलरेडी डाइरेक्टर सालायका बनना 2 मासनि बिसिम फानो 3 मासनि बिसिम बुनि हाबि नंगा जिता हाबि आंका न फायदि हापन न ताबो कयेकदिन ता फाय पुरिन सावगरो तांका बरो ताबो प्रोसेसिंग सामुं चलि दङ नरबो कौसाने टाइम रो कुरि अंमान हम सावो निमै न केबो वाना नाया केबो स्कलारशिप माया जतन स्कलारशिप मानाय ताइ कुमा इशुन तुमि बल जुदि न माने मुसका डाइरेक्टर बाय ते कयेकदिन बिसिम परेबो खायदिन सावो टाइम बरो ताबो सामुं खाय दङ टाइम रो कुरि जों जेफोर रिङो अफर फथिनो माले दिन सावो नरबो खोनागानाते आं बिसि कक साया जों पुरा डिटेल्स दि नर कुन डाउट दंखाय जों कन्टेक्ट खारि जों TISF नर कक सानाय जों जे बुजिया प्रब्लेम र थाव जों साइ मानु जों अब सागा जे ट्राइबल डिपार्टमेन्ट ताङै 40% ले राउन्ड नि बसाव दुइटा इन्स्टलमेन्ट बाय आंगु रां फान्ड रिलिज आंगु एकलगे फान्ड रिलिज या फर्स्ट इन्स्टलमेन्ट रां हरो फर्स्ट इन्स्टलमेन्ट रां दिनि क्लियर के रिबाय हांगाय ते सेकेन्ड इन्स्टलमेन्ट रां सेक्सन नि साव फर्स्ट इन्स्टलमेन्ट अलरेडी न जुन मासा अलरेडी रां हाबि पाइजा नुमा बरंनि ताइ 14,000 बरंनि से रां हाबना तंगो बरंनि ताव सेकेन्ड इन्स्टलमेन्ट रां 9 तारिखआव सेक्सन का बात तावफान बरंयाव रां फाइ फुलफिल सपाया बिदि प्रोसेसिं चलि दं साव बर सपाय काके बरं सामु मते चलि दाबि रां खामनाय नि साव होमबा जों ताव आं लाइसेन्स नते सागा ताव TSF नते बरं सागा सागा जों बाय जरलावि तंगा बागै ताबो हाल फटा बादि दङ अफिस टाइम पाइका तिनी ट्राइबल अफेयार्स डाइरेक्टर फासिंते अलमोस्ट सेकेन्ड टार्म मिटिं पुला स्कलारशिप इशुनते जों थांनाय 31 आगस्ट आसु लाइका जत स्टुडेन्ट अर्गानाइजेसन दैनो गा तिनियाव जागाबो तिहे नुंगा फिका जों तिनियाव जागाबो TSF बाय TSF प्रेजेन्ट तंका ते कुबिनि बदल हाइमालिया साइमिया बक्तां फालिया अंका जों साइमानो अ स्टाइपेन्ड इशु अमो आनि सिमिया बिनि सिमिया जतनि बागिनो अ स्टाइपेन्ड इशु कासे नि दं स्टुडेन्ट साफार खालाय दं टाइम टु टाइम बरो बंनि फिस रिमाया सो जों अमो वाइनो डाइरेक्टर अफ कक सालायया मिनिस्टार थांलायया गा जेहेतु अमो रांनि इशु गाय सेन्ट्रल फासिंते सेन्ट्रल गभर्नमेन्ट फासिंते बंनि रां बिसक नां बर 50 crore सपाया अलमोस्ट बंनि नोटिस कागजति दाबाबो प्रोसेस नि बिसिंते जेटा फाइनेंस त्रिपुरानि फाइनेंस डिपार्टमेन्ट फाइनाय आरन थेका जों ट्राइबल अफेयार फाइनाय आरन थेका BMS थानाय बैंक थानाय आ जागन आज आरन थेका स्टुडेन्ट नर रां दाजाबनाय इट विल बी टेक 10-15 days माने अ मान कैसे 9 मान गाय जों अमन कैसा तिनि फासिंते अमन कैसा स्टुडेन्ट अमन मेसेज नाम जों नर पेनिक टांगदि
जों जेहेतु लेइ थाका हा लबिते किचन बाय नासिंगदि जों मनर बागन सामखलाय दंगो गाय डिपार्टमेंट बो जे दिन बर बासु जों बं फासिंति बंनि बुखानखौ बोसन खानाका डिपार्टमेंट अ स्टुडेन्ट ननि बागन सामखलाय दंगो सो जों जे मानसा बरंग कक बं बिस्कां जों कक नारिका जे दिस काइन्ड अफ सिचुएशन द स्टुडेन्ट अफ बिस्कांनि सालता आंथुन अ परिना बंसि फायबा अ रां पैसा अब जागार जाते बरंनि केलेंकारि नियाते कुनु बरक साफार खानाय नङा ति अमन सिनि केसा दाबि दंमानि जों ति बं बिस्कां कक नारिका गाय गोबां माइसु ने रिजेक्ट माइसु दं त थानाय खाजि साइ थांका सो अमरनो पेनिक टांनि वानाना नांगिया नंनि जे जेन्युइन स्टुडेन्ट नरक ता वानादि नंनि रां मानाय तंनि मानो इसे लेरि फान थानाय किन्तु अ माननि बिसिङो हाबै थाङानो होनै जों खा खलायो जे जों बंनो अमन कक काबखा जे दिस माननि बिसिङो स्टुडेन्ट नंग जाते मानांतु होनै जों अमन कक ते खाना दखान कक्थाङा दानि सानानि जे रुमा जागाव लेट फी रां कलेज हगो रां सानजाबि दङ माने बे दग रां सानजाबि दङ माने ट्रेभेल फर डाइरेक्ट हन्ते ब्रो साका काइसा नुचि सने जों कलेज हगो जे रेड फी जों स्कुल से हाबियाखौ न बङ रेड फी ता सानदि ननि एग्जाम हो आजुया ता खाइदिने ताइबो साका जुदि एग्जाम हो आजुया हंगाय जों काइसा स्टुडेन्ट मुभमेन्ट करा एक्सन नानाय तांनि बङ एग्जाम आजुया रां तो नुमनाय हिनि जों गसिका ते जुदि कुनु कलेज बा कुनु इउनिभार्सिटी जुदि बङ एग्जाम आजुया हंगाय जों स्टुडेन्ट रक थाङै इउनिभार्सिटी थाङै मालायनाय तांनि कारण हाबिया किन्तु ब्रो कलेज से हाबे लगे लगे नंग पेमेन्ट खायनाय आं अबन सानाय स्कुल कलेज अथॉरिटी बा इउनिभार्सिटी नि अथॉरिटी को नायदि दाक्ति केपो रांनाय स्कॉलर से हाबैनो जुदि कुनु स्टूडेंट जुदि एग्जाम होयै फेल होंगांगाय अब दायित्व नरंग माना नाय मैं ये भी कहना चाहता हूँ सब यूनिवर्सिटी लोगों को जो वाइस चांसलर है जो कॉलेज का प्रिंसिपल है जो स्टूडेंट अभी तक पे नहीं कर पाया क्योंकि उन लोगों का स्कॉलर से अभी भी नहीं आया उन लोगों के पास, इसलिए मैं कहना चाहता हूँ उन लोगों को थोड़ा टाइम दे दीजिए, उन लोगों को टाइम के अंदर में आप लोगों को स्टूडेंट पे टेक कर देगा, इसलिए रिक्वेस्ट करता हूँ अभी भी उन लोगों को थोड़ा वक्त देने के लिए। थैंक यू।